Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। पीएम किसानाव थानाय नंखाय आबादारिनि नामखौ नभेम्बर दानाव दिहुननाय जागोन आरो थारैनो नंखाय होननानै सिनायथि मोननाय जायोब्ला मोननाय रांखौ हरफिननो नांगोन। रायजोआव आरो राननाय जानाय नंलिया आबादारि बिथांमोननो ट्रेक्टर। गोबाव समनिफ्राय आबादारिया हासारनि जेंनायाव गोग्लैलांनाय जेंनाखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन आरो फ्रियाव हासार राननाय जागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। दानिफ्राय रायजोआव आबाद बिफाना राननो हानाय नंलिया ट्रेक्टर। बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय रायजोनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आबाद बिफाननि मन्त्रि अटल बराजों लोगोसे बिफानाव थानाय गोजौ थाखोनि गेदेमा बिथांमोननि नुजाथिनायाव बे थिरांथाखौ लानाय जायो आरो बुंबावो ट्रेक्टर राननायनि सोलाय बेनि रांखौ गामि ओनसोलाव फुख्रि जावनायनि थाखाय 10 लाख रां होनाय जागोन होननानै फोसावो गिबि मन्त्रि बिथाङा। सिगांनि गिबि मन्त्रि गामि जौगाखां बिथांखिनि गेजेरजों 5 बोसोराव राननानै फोजोबनो हायो ट्रेक्टरफोरखौ आरो दा गोदानै राननाय जानाय नंलिया। बे खोथाखौ गिबि मन्त्रि बिथाङा रायजोनि गेजेराव रोखा खालामनानै होबाय। खानापारायाव जानानै थांनाय जथुमायाव लानाय गिबि मन्त्रिनि थिरांथा नंखाय आबादारिनि फोरमान होनानै रां लाबाय थानाय पीएम किसान आसनिनि रोखा मुं फारिलाइखौ फैगौ नभेम्बर दानाव फोसावनाय जागोन आरो बे फोरमान बायदियै जुदि थारैनो नंखाय होननानै मुं ओंखारनाय बिथांमोननिफ्राय मोननाय गासै रांखौ सरकारा लाफिननाय जागोन आरो बिथांनि मुंखौ दाननाय जागोन आरो बेनि खामानिखौ मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोना मावगासिनो दङ होननानै गिबि मन्त्रि बिथाङा मोनथिनो होदों। बेनि अनगाबो जथुमायाव लानाय नैथि थिरांथा बायदियै रायजोआव आबादारि बिथांमोना हासारनि आंखालाव जानो गोनां जानाय जेंनाखौ सुस्रांनायनि थिरांथा रायजो सरकारनि। बेनि थाखाय तेजपुर आरो लखिमपुराव थोजासे बिबांनि हासार लाखिनाय जागोन। लोगोसे रायजोनि साफ्रोम आबादारि बिथांमोननो 100% बेसेन नाङै बे हासारखौ राननाय जागोन। थामहिनबा गोजौ थाखोनि हासारफोरखौ रायजोनि आबाद बिफाननिफ्राय मोननो हागोन होननानै गिबि मन्त्रि बिथाङा मोनथिनो होदों।